BBCA लाइमोन आफादनि बानजायनायाव सेंग्राफोरनि थाखाय जोलुर बादायनाय आरो सिख्लाफोरनि थाखाय भलिबल बादायनाया दिनै जोबनानै थांबाय। चिरां जिल्ला थुक्राझाराव दिनै BBCA लाइमोन आफादनि बानजायनायाव 7टा एरिया जेरै थुक्राझार, थाइखाजरा, बामोनगाव, कक्राझार, बर'फोथार, आमथेखा, दिकियाजुलि, सनितपुर, जनाय एरियानि लाइमोन सेंग्राफोरनि थाखाय जोलुर बादायनाय आरो सिख्लाफोरनि थाखाय भलिबल बादायनाया दिनै जोबनानै थांबाय। सेंग्राफोरनि थाखाय जोबथा फाइनाल जोलुर बादायनायाव थाइखाजरा एरिया आरो आमथेखा एरियाजों बादायलायो। बे बादायनायाव आमथेखा एरियायाव गरनै गरसेयाव देरहासार जानो हायो आरो सिख्लाफोरनि थाखाय जोबथा फाइनाल भलिबल बादायनायाव थुक्राझार एरिया आरो बामोनगाव एरिया बादायलायो। बे बादायनायावनो नाजानानै देरहासारो थुक्राझार एरियाया। बे बादायनायाव थुलुंगा होनो थाखाय आलासि नुजाथिदों एम रनजित बसुमतारीजों लोगोसे MCLA अमर बसुमतारी आरो BBCA नि दैदेनगिरिफ्रा। एसोसिएशननि माबानायाव बानजायनायाव दिनैसिम बे 5थि खेब जोलुर बादायलायनाय बर' बेप्टिस्ट एसोसिएशना दिनै जोंनि बर' समाजावहाय इयुथफोरखौ जोलुर बादायलायनायनि गेजेरजों मोनसे जा सांग्रांथि लाबोनायनि हाबाफारि, बे हाबाफारिखौ आं बेक्तिगत भाबै खोब आंनिफ्राय बरायनाय थाबाय आरो जोंनि समाजाव बेफोरबायदिनो फिजिकेल एक्सारसाइसनि गेजेरजों मेन्टेल एक्सारसाइसनि गोनांथि जानानै फैदों आरो बेबो मोनसे जोंनि गेजेरावहाय सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनायनि मोनसे हाबाफारि। बेनिखायनो दिनैनि जा बादायलायनाय बा 6थि खेब बादायलायनाय, बे 6थि खेब बादायलायनायनि जि फाइनेल खेल, बे फाइनेल खेला खोब मोजाङै जागासिनो दङ। दुखुनांथाव बाथ्राया बेनो, बोथोरनि गाज्रिनि थाखाय एसे खेला किसुमान माबा जादों, अब्लाबो सरासनस्रा भाबै खोब मोजां जादों आरो सांग्रांथि जोंनि समाजनि गेजेराव जोलुर बादायलायनाया टटेलि जोंनि इनभाइरनमेन्टखौ चेन्ज खालामदों बिटिआरआव, बेखौ जों हमदांनो हादों। सार, दाख्लैसो ISPLआवहाय जे प्रेसिडेन्टआ बे आइ-लिगआव गेलेनो थाखाय बे जोंनि थाखाय बरायथावना बाथ्रा। मानोना ISPLफोरनि गेलेनायखौ नुनानै बड'लेण्डनि रायजो राजाफोरनि जा माने सांग्रांथि आरो फुटबलखौ मोजां मोननाय, बेखौ नुनानै खोब गोजोननाय मोनदों आरो खोब एक्साइटेड जादों। बयनिख्रुइ बांसिन एक्साइटेड जादों होनबा 560 जोंनि बर' सिख्लाफोरनि जा बागुरुम्बा मोसानाय, बे मुलुगनां दरबारावहाय बर' हारिमुखौ जौगानायनि मोनसे सिनखौ जोङो नुनो मोनबाय आरो बेखौ नुनानैनो जोंनि अल इन्डिया फुटबल एसोसिएशननि जा आफादगिरि, बे आफादगिरिया बे खाबुखौ जोंनो होदों। गतिके बर' हारि